এটা ইনভাইটেশ্যন বা এটা নটিচ জনাইছিল যে আমি ডিভাইডেড হোৱা নাই। আজিৰ দিনত যদি আমি গোবিন্দ ডাঙৰীয়াৰ লগত থাকে তেতিয়া ধীৰণ গড়ৰ NDP ফেকশ্যনটো আমাক বিয়া পাব। এনেকৈ ধীৰেণ গড়ৰ লগত যদি আমি থাকোঁ তেনেহ'লে গোবিন্দ গড় আমাক বিয়া পাব। সেইটো ভাবি চিন্তি আমি এটা কাটাং ডিচিশ্যনটো দিলে যে উই আৰ নট ডিভাইডেড, উই আৰ ষ্টিল ইউনাইটেড। কিন্তু আমি দুটা NDPৰ কাৰণে আমি কাম কৰোঁ। কাৰণ পিপল জইণ্ট একশ্যন কমিটি এটাৰ কাৰণে আমাক গঠন কৰা হৈছে ইন অৰ্ডাৰ টু এক্সপেডাইট দ্য ইছ্যু অফ NDP, অৰ্থাৎ বড়ো ইছ্যুটো। সেই হিচাপে আমি কেতিয়াও ডিভাইডেড হ'ব নোৱাৰে। সেইটো মানে বাছাই আমি চিৰাঙত মিটিং কৰিছোঁ, গোসাইগাঁৱত মিটিং কৰিছোঁ, কোকৰাঝাৰত মিটিং কৰিছোঁ। গোটেই পিপল জইণ্ট একশ্যন কমিটিৰ মানুহবিলাক জনাইছে যে আমি দুটা ফেকশ্যনক আমি কথা পাতিম। সেই হিচাপে প্ৰথম পদক্ষেপ হিচাপে আমি ভূটানত গ'ল আৰু ধীৰেণ ডাঙৰীয়া তাৰ মানুহসকলৰ লগত আমি কথা পাতিলোঁ যে হোৱাট ইজ দ্য পচিবিলিটি যে আপুনি আকৌ যদি একগোট হ'ব পাৰে, আপুনি কি বিচাৰে? তেতিয়া ধীৰেণ ডাঙৰীয়াই সেইটো কৈছে সঁচাকৈ যদি আজিৰ দিনত আগত যেনেকুৱা ধীৰেণ বড়োৱে প্ৰেচিডেণ্ট আছিল আৰু গোবিন্দ বসুমতাৰী জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী আছিল, সেইটো যদি আকৌ এই একে পদত আনে তেনেহ'লে আকৌ ইউনাইটেড হোৱাৰ সম্ভাৱনাটো আছে বুলি এই মেছেজটো আমি লৈ আহিছোঁ। যেতিয়া কাগজে পেপাৰে বা ছ'চিয়েল মিডিয়াই আমাক দেখিলে যে মই গৰ্জন মছাহাৰীয়ে ধীৰেণ লগত মিটিং বহিছে, তেতিয়াৰ পৰাই এটা এলাৰ্জি উঠিব। আমি তাক এক্সপেক্টে কৰিছোঁ তেওঁৰ লগত কিয় যাব লাগে। তেতিয়া আমি ক'লে এক্সপেল হৈছে যদিওতো এটা কাউন্সিল হ'ল, আপুনি বাৰে কেনেকুৱা 2টা 3টা 4টা 5টা NDP হ'ব পাৰে, আমি সেইটো কথাই কৈছে। তথাপিও আমি বাছাই আছিল যে কেতিয়াবা কিজানি ইউনাইটেড হ'ব। আমি নাজানো আজি ৰাকেশ ডাঙৰীয়া যিটো যে পদক্ষেপ লৈছে আমাক চকচ জনাইছে, এণ্টি অৰ্গেনাইজেশ্যনেল এক্টিভিটিত ইনভলভ হৈছে বুলি এটা চকচ জনাইছে। তেতিয়া মেটাৰটো কি? হোৱাট ইজ দ্য মেটাৰ? দেট উই আৰ বিং anti-social activities, we are being engaged in anti-social activities. সেইটো আমি আজি ৰাকেশ বড়ো ডাঙৰীয়াৰ পৰা এটা ক্লাৰিফিকেশ্যন বিচাৰিছোঁ। আমি সেইকাৰণে বাৰে আমি ৰাকেশ ডাঙৰীয়াক কৈছে যে আমি ফ্ৰেকশ্যন হ'ব নোৱাৰে, আমি ডিভাইডেড হ'ব নোৱাৰে। আৰু আজিৰ দিনত চাওক, হাগ্ৰামা ডাঙৰীয়াই আগৰ দিনত যি হওক, কিন্তু আজিৰ দিনত যে NDP ইছ্যু লয় তেওঁ বাৰে কৈ আছে যে চুক্তিটো হ'ব লাগে। এই হিচাপে আমি আজিৰ দিনত তাক যোগদান দিব লাগে। গোটেই বড়ো জাতিবিলাক সংগঠনবিলাক আহি আপুনি যদি সঁচাকৈ এইটো চিন্তা কৰে আমি আপোনাৰ লগত আছোঁ বুলি, সেইটোৱে যোগদান দিব লাগে। আমি এইটোৱে বিচাৰি আৰু বেলেগ ইয়াত চিন্তাধাৰা কি আছে দৰকাৰেই নাই। আমি এইটো ভাবোঁ। দুখৰ বিষয়, পৰিতাপৰ বিষয়, এই 5জন সদস্যক চকচ দিয়াৰ পাছত 2খন ডিষ্ট্ৰিক্টক তেওঁ আজি ভংগ কৰি দিয়া হৈছে, তামুলপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট আৰু চালবাৰী ডিষ্ট্ৰিক্ট। সেয়ে আমি তেওঁক অনুৰোধ জনাইছোঁ বা প্ৰত্যাহ্বান জনাম, লগতে যদি উঠাই নলয় তেতিয়া আমি বিকল্প হিচাপে তেওঁৰ ওপৰত আমি অনাস্থা প্ৰস্তাৱ আনিবলৈ বাধ্য হ'ব। থেংক ইউ। 27 तारिखनि प्रेस रिलिजावबो बेखौनो होनखादों जे पिपल जइन्ट एक्शन कमिटिया गावस्रायाखै आरो गावनो गोनांबो नङामोन। दा जोङो बे हिसाबै गावनाङा होननानै जोङो डिस्ट्रिक्ट थाङैबो मिटिं खालामदों। आरो जोङो आदा राकेश बर'नि अनुमति हिसाबै जोङो चिराङावहाय सेन्ट्रेल कमिटिनि वेस्टार्न जननि जिरायनानै बेखौबो होनबाय जे जोङो दिनैनि दिनाव गावनो हाया। जोङो गावोब्लानो अट'मेटिक आफादा गावथारबाय होननानै बेयो मोनसे कनफार्म जागोन। दा ओंखायनो जोङो बे रलखौ लानो हाया। NDP हाउसआ डिभाइड जादों, खिन्थु जोङो आनडिभाइडेड। जोङो आनडिभाइडेड जानानै बिथांमोनखौ जोङो मोनसे खालामफिननायासो जोंनि हाबा होननानै जोङो सानबाय थादों आरो बोलो जुथि जोङो फेरफाथिबायबो थादोंमोन। बे हिसाबै जोङो डिसिसन लानाय मथे चिरांनि मिटिङावहाय आङो थांदों टिम लानानै भुटानाव धीरेन बर' बिथांखौ लोगो लानो। बाहाय रायज्लायहैदों, जानाय लोङै जोङो मोजाङैनो रायज्लायो। खारन मैया दाखालिसो धीरेन बर'जों जोङो लोगो, मैया दाखालिसो गोबिन्द बिथांजों जोङो लोगो। दा गोबिन्दजों धीरेन बर'जों गावब्लानो जे अर्जुन मोसाहारिया सोरखौबा मुगैफानांगौ, धनेश्वर बसुमतारी बिथाङा सोरखौबा मुगैफानांगौथ' बेथ' नङा। नोंथाङा सोरखौबा सुखुवाबाजे आंबो सुखुवा जानांगौ, बे मालाबाबो जानो हाया। मोनसे गोग्गो समाजनि आब्रुथि गोनां समाजनि हाबाफारिया मालाबाबो जानो हाया। दा मा जाबाय, जोङो बेखौनो नेबाय थादोंमोन जे धीरेन बिथाङा होनबाय जे खौसे जानायनि मोनसे माबा डिप्ल'मेसि दङ होनोब्ला जोङो सिगांनि पदखौ जेरै दङ ओरैनो दोनफिननांगोन, गाहायनि पदफोरखौ जोङो एसे एनै रिसाफल जानायाव जोंहा जेबो आपत्ति थानाय नङा। खिन्थु धीरेन बर'आ प्रेसिडेन्टआव थानांगोन, गोबिन्द बसुमतारी जेनेरेल सेक्रेटारियाव थानांगोन, बे हिसाबैनो जोङो मावबाय थानांगौ होननानै जों बे मेसेजखौ मोननाय लोगो गोसोआव गोजोननाय मोन्दोंमोन। आरो जोङो ओरै गोबिन्दजोंबो जोङो रायज्लायनो होननानै सानो। एसेयावनो बिथांमोना ओरैबायदि माने मोनसे इंगितजों नायबाय जे बिसोरो
धीरेन बर'जों लोगो लाहैनानै पिपल जयेन्ट एक्सन कमिटिखौ सोखावनोसो खायदा बोराय खालामबाय दा आंनि कुइसना बेसो मैया दाखालिसो जोङो जेब्लानाखि UPPLनिफ्राय एबसुनिफ्राय आरो NDP प्रग्रेसिभनि गोविन्द लेटनिफ्राय जेब्ला बिथांमोनहा हजों अबेबा माबायावनो मा होनो गवायावनो अबेबा सिलिगुरियावनो अबेबा दिल्लीयावनो पिपल जयेन्ट एक्सनखौ खबर होआबालानो बिथांमोना हाग्रामाखौ लोगो लाहैदोंमोन बिथांमोना जेब्ला सोरखौबा लोगो लाहैयोबा बे इउनिटिनि मुभ जायो गर्जन मोसाहारिया सोरखौबा इउनिटिनि लोगो लाहैबा बे ब्रेकआप जायो बे बबेनि प्रिन्सिपल फालाय ना बे बर' जाथिया सोरबा मोनसे दोलोनो आलादा सोरजिनायनि सुक्तिखौ सोरनोबा होदों नामा हा बिदिथ' नङा जों सारप्राइज जादों दिनैनि दिनाव आदा राकेश बर'आ सोरनि बोसोन सोरनि एडभाइस लानानै जे जोंनो सकस नटिस हरदों सकस नटिसआबो जे जोङो लायनो एन्टि अर्गानाइजेसन माखासे अर्गानाइजेसननि बिरुद्धि खामानिखौ मावबाय थादों मा बिरुद्धि खामानि मावदों बिथाङा रोखा साखि होनानै बिनि फोरमान होनो हागोन नामा हाया दा जों बेखौसो होनबाय थानो लुबैयो दुखुनि खोथा आदा जेब्रा मोसाहारिखौबो माखासे एखे सामायन' जाहोनावहाय जोंनि बार्डेआव बाक्सायाव खुंनो लानाय बार्डेआवहाय जेब्ला बिथाङा रन्जन दैमारि नाब्ला बिथांखौ सासे आलासि महरै लेंनो नागिरदोंमोन हाग्रामा महिलारि बिथांखौबो बिथाङा सासे आलासि महरै लेंनो नागिरदोंमोन दा बिनि जुलुमावनो बिथांखौबो दिनै गोविन्द बसुमतारी बिथां आरो राकेश बर' बिथांमोनहा एक्सपेल खालामदों सोरबा दादोंमोन पिस फरामखौबो सिफायबोदों आरो दिनै पिपल जयेन्ट एक्सन कमिटिखौबो बिथाङा सिफायनो नागिरो मा कालचार जाखो बेलाय खालि एक्सपेल गासैबो लिडारखौ एक्सपेल खालामजोबनानै सोरबा साफा सानै लिडारा क्रिटिक्स हिसाबै गसङोब्ला बेखौनो सयज' हाला खालि एक्सपेल खालामनांगौ अब्ला बे हारिनि अबस्थाया मा जागोन जोंनि रायजो राजाया साधारन गामियारिफ्रा जायफ्रा हादोर लुबैयो जायफ्रा इउनिटिखौ लुबैयो जायफ्रा खौसेथिखौ लुबैयो हा बिथांमोननि सानस्रिया मा जागोन भबिष्यताव जोंनि आलादा रायजोनि सोमावसारनाया मा जागोन बेखौ सिन्था खालामनांगौ दा बेखायनो जोङो गुदु गादा बाथ्राखौ थांनो नागिराखै बेबायदि एक्सपेल कालचार होखारनाय कालचारखौ जोङो बाद होथारनांगौ जोङो खदै मन'लायनानै एसे एनै दायखौहाय माफ होलायनानै खेमा होलायनानै जोङो खौसेथि जानांगौ दा बेखायनो आङो जोंनि राकेश बर' पिपल जयेन्ट एक्सन कमिटिनि आदासे कनभेनरजों लोगोसे बिथांजों जायफा थांफादों माखासे सेन्ट्रेल कनभेनर माखासे साफा सानै डिस्ट्रिक्टनि बिथांमोनखौ आङो खावलायनो सानदों नोंथांमोनखौ जों दाबो गावबाय सानाखै जोंखौ सकस खालामदोंब्लाबो जोङो नोंथांमोनखौ बिर'धि लायाखै नोंथांमोनहा जोंजों जिरायनायनि मोनसे थारिखखौ लानांगौ जोंहा दनेश्वर बसुमतारी सेन्ट्रेल कनभेनरा जेरै खालामदों जे 24 घन्टानि गेजेराव नोंथांमोनहा जोंनो नटिस होआबा मिथिहोआबा जे जोङो ज' जिरायफिनसै होनाबा हयथ' जोंबो माखासे पदखेब सिन्थाधारानि गेजेरजों मोनसे ड्रास्टिक एक्सनफोरखौ जोङो लानो गोनां जानो हागौ दा बेखायनो आदा राकेश बर'निसिम खावलायनो सानदों गासै पिपल जयेन्ट एक्सन कमिटि जानानै रायजो राजानि जानानै हारिनि खौसेथिनि हारिनि थामोनथानि सिन्था खालामनानै जे नोंथाङा जोंजों ज' जिरायनानै आरो पिपल जयेन्ट एक्सन कमिटिनि गावसि सिन्थाधाराखौ जोङो रिजल्भ खालामनांगौ होननानै हाग्रामाया मैया माबा होन्दोंमोन नाथाय बिथाङा दिनै गुबुन मोनसे होनो गोनां जादों बे फरिसिस्टि बेसिस मानसिया बुङो दा गासैखौबो बिथाङा सिन्था खालामनानै हारिनि थामोनथा गाबोननि इयुनखौ सिन्था खालामनानै बिथाङा होनबाय जे बर' हारिया बिटिसिजों थोला बे थोब्ले माब्ले जाबाय जोङो 15 बोसोर खुंथायाव मिथिबाय जोंनि सर्टेजआ बबेयाव जोंनि खहाया बबेयाव बेफोरखौ गासैखौबो सिन्था खालामनानै होनबाय जे एनडिपि गमामायैनो सुक्तियाव आवगायबोयोब्ला बिटिसिजों समानखौनो जों मालाबाबो आजावखाया बिटिसिनि देरसिन जागोन एरियाबो बारायगोन बायदियाबो बारायफागोन एम्सखौ मोनगोन जोङो बेबायदिनो IITखौबो बिथाङा मोनगोन होनदों बड' रेजिमेन्टआ जाया खिन्थु गासैबो एनडिपिफोरा जुदि दिनैनि दिनाव पारामिलिटारियाव जयेन जानो होनोबा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवहाय जोङो सोरखौबा बबेबा डिपार्टमेन्टआव 100 बेबायदिनो 200 होनानै जोङो बिथांमोननि समस्याखौ फोजोबनो हायो गोबां इस्युआ दिनै मावनानै लाजागोन दा बिथाङा सिन्था खालामदों दि एनडिपिनि दारै मोनसे सुक्ति जायोबा हारिया खोब सुरक्षितआव फैगोन आरो मा दा बेखौ लानानैसो होनदों दा बेखायनो जोङो सानो दिनैनि दिनाव आन्दलन खालामनांगौनि गोनांथियाबो गैया खारन जोङो हम मिनिस्टारजों सावरायनोनो जों आन्दलन खालामबाय थादों जेरै हम मिनिस्टार हाग्रामा बिथांजों जिरायगोन धीरेन बर' बिथांजों जिरायगोन होननायाव सोरहा मानि दाहा थानांगौ रावहाबो जेबो दाहा थानाङा ओंखायनो जोङो खावलायदोंसो दिनै पिपल जयेन्ट एक्सन कमिटिनि टेबोलनिफ्राय जे एबसुआबो बाहाय मदद होफैनांगौ गोविन्द बर' बिथांनि टिमाबो बाहाय मदद होनांगौ आरो दा ओंखायनो हाग्रामानि जे एटिसुड दिनैनि दिनाव खोब बरायथाव एटिसुड आरो जों बिथांखौ मदद होनांगौ आं सानो